हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय लोगोफोर जोंहा बेयाव नै APSC नि गोदान नटिफिकेशन फैदों बेयाव नै लोगोफोर बे नटिफिकेशनानो जाहैबाय APSC CCE मेन एग्जामनि लोगोफोर बेयाव नाय माबे गिबियाव नटिफिकेशनखौ फरायग्रोनो सानबाय It is for information to all concerned candidates that the combined competitive mains examination 2020 will be held on 21, 22, 23 and 27 February 2022 as per program given below. नै लोगोफोर बेनो जाहैबाय APSC CCE मेन एग्जाम 2022 नि 21, 22, 23 आरो 27 फेब्रुवारि 2022 निफ्राय जागोन होनदों बेनिफ्राय बिनि रुटिनाबो ओंखारबाय नै टाइम टेबल बेयाव नाय गाहायाव नै बक्सआव होनाय दं नायदो नै डेट 21 फेब्रुवारि 2022 बेयाव दं फरनुनाव जाहैबाय 9 AM to 12 PM बेहाय दं फार्स्टआव पेपार 1 इसे बेनिफ्राय आफ्टारनुनाव दं 1:30 PM to 4:30 PM बेहाय दं पेपार 2 जेनेरेल स्टाडिज 1 बेनिफ्राय 22 फेब्रुवारि 2022 आव दं पेपार 3 बे जाहैबाय जेनेरेल स्टाडिज 2 बेनिफ्राय आफ्टारनुनाव दं 1:30 PM to 4:30 PM आव पेपार 4 जेनेरेल स्टाडिज 3 बेनिफ्राय 23 फेब्रुवारि 2022 आव दं फरनुन माने 9 AM to 12 PM आव दङ पेपार 5 जेनेरेल स्टाडिज 4 बेनिफ्राय आफ्टारनुनाव दं पेपार 6 बे जाबाय जेनेरेल स्टाडिज 5 बेनिफ्राय 27 फेब्रुवारियाव दङ अपसनेल साबजेक्ट पेपार 1 फुङाव 9 AM to 12 PM आव अपसनेल साबजेक्ट पेपार 1 बेनिफ्राय आफ्टारनुनाव दङ अपसनेल साबजेक्ट पेपार 2 बेनिफ्राय गाहायाव होनदों The list of candidates along with roll number and e-admission certificates will be uploaded by 2 February 2022 and 14 February 2022 respectively in the Commission's website www.apsc.nic.in नै लोगोफोर बेयाव एडमिट कार्डखौनो एडमिट कार्डजों लोगोसे रोल नाम्बारफोरखौनो APSC www.apsc.nic.in आव 2 फेब्रुवारिनिफ्राय 14 फेब्रुवारिनि गेजेराव आपल'ड खालामगोन होनदों नोंथांमोनहा बे अफिशियेल वेबसाइटनिफ्राय नोंथांमोननि एडमिट कार्डखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय नो एडमिशन सर्टिफिकेट शेल बी सेन्ट सेपारेटली बाय पोस्ट बेयाव नै नोंथांमोननि एडमिशन सर्टिफिकेट माने एडमिट कार्डखौनो होनदों पस्टजों सेन्ड खालामनाय जानाय नङा होनदों बेनो नोंथांमोनहा बेखौ बै अफिशियेल वेबसाइटनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लानांगोन दा कैंडिडेट्स may email their queries to the email ID cceapsc@gmail.com from 15 February to 20 February नै लोगोफोर नोंथांमोनहा जुदि माबाफोर सोंनांगौ दंब्ला नैबे इमेल एड्रेसाव 15 फेब्रुवारिनिफ्राय 20 फेब्रुवारिनि गेजेराव सोंनो हागोन होनदों नोंथांमोना बे इमेलानो जाहैबाय cceapsc@gmail.com बेनो दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोननोबा अन्नानै लाइक खालायदो शेयार खालायदो आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुना लादो जाहाथे नोंथांमोनहा बेबायदिनो गोदान भिडिअखौ मोनबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों